अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि सिगांनो प्लिज गाहायनि लाइक बाटनखौ क्लिक खालाम आरो आंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों कमेन्ट बक्सआव लिरनानै हर आरो प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावथार। आं थाबाय लायो जमा थायना मोनलायो गाहाय बै न'से बैयो जिरायथायना हामदो बै गाहाय न'से नङा ना नेग्रा जोङो बाइक जाबाबो जायाबाबो नांखाथारगोन मानसिफोरा मोदानलायदोंमोन गालारा Isinya lah,
Lama jeng utang main dari lama lagi ya. Ini lama jeng. Hah? Ini